लोगोफोर आं दायो फरायसालियाव थांगासिनो बिएन एकाडेमि मोनाबिलि फरायसालि जोंहानि न' खाथियावनो दं आरोना गंसे फरायसालि नै आं दायो फरायसालियाव सफैबाय जोंनि स्टाफ रुम मोनफैबाय स्टाफ रुमखौ देखायनो नागिरदों आं दायो जोंनि स्टाफ रुमाव मा दङ देला मोजां नालाय साबस्क्राइब खालामना बिसखौ आं नायग्रा दे नायग्रा थाङाखै ओइयाव थाङिफोर क्लास 6 ha kamto oh digil lele oh dehon bisa bisa extra sandung ada ele bisa mana yang apa sih nah godan YouTube channel nai ko like YouTube channel banane ko like share comment alam takai kau dah ni sabai deh zoom apa zagasnya half time mau जोङो मेथाइ खनदे इदिन लस बिबो Musa orang pandai Musa sanis kakakmu karena gini deh sedang halo deh gile deh gile le guys, tidak bisa subscribe, like, share, komen silahkannya. Lande, kata lande. Satu deh kayaknya makanya. Oh. Hostel भात बनाय जोंहा हस्टेलनि ओंखाम संग्रा आब'मोना बायद'खौ माइरं जागासिनो आरोना आरो आब' सासेयाबो साहानि आब' सासेया आरो ओंखाम ओंख्रि संगासिनो बेखौनो दिन्थिनाय जाबाय आरोना ओंखाम संग्रा मा दं बेखौनो नायलांदो Niat. Hah? Oh, deh. Mana? Saku sih dilip sari kau. Ikut hoy. Kini. Baik dulu. Yang video Korea soto. YouTuber ini mah. আমার ভালো লাগে অকমান সাবি বনাবই লাগে ফের মানুহ বনাই দেখোন
बनाय सामब्राम अ फरायसालिया गसिगोन नै दायो गारजेनफ्रा गथ'फोरखौ नेगासिनो स्कुलनिफ्राय न'आव लांनो नै फरायसालिया गबाय दायो गथ'फोरा फरायसालि गनायनि खुसिजोंनो न'आव थांनो मोनसिगोनखाय जोबोर खुसि जादों खारलाबायदों माने गारजेनफ्राबो माने नेगासिनो आरोना दायो लांसिगोन गथ'फोरखौ न'आव मेदामाबो ससे नायफैदों लामायाव गारि माबा माबि साइकेल फैयोना बिनि थाखाय मेदामाबो ससे नायफैदों ओमफ्राय गथ'फ्रा दायो बिमाफोरजों थांसिगोन मा